दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया जि सिमां होनानै गालांदोंमोन बर'खौ मोनसे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननो दा बे थांखिखौ बा बे सिमांखौ सिगाङाव होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारिखौ माखासे मिशननि गेजेरजों मावफुंगासिनो दङ दा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि गेजेरजों 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिनि दिनै सेमि फाइनाल गिबि सेमि फाइनाल बे बादायलायनाया खाथरबारि गोजौ फरायसालियाव जागासिनो दङ दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया जि जोंनो सिमां होनानै गालांबाय बे सिमांखौ अराय जाफुंहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो इयुनाव मावगोन दा बेयाव जोङो मोनसे हारि एबा माहारिया गेदेमा माहारि जानांगौबा फारफ्रोमबो बिथिङाव जौगासार महर मोननांगोन बा फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनांगोन दा बेनिखायनो जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै खामानि मावदों सोलोंथायाव मावदों हारिमुआव मावदों थुनलाइयाव मावदों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै खामानि मावदों दा नैबे 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय दा बेखौबो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो मिरु हिसाबै जागायदों दा देग्लाय 2 बोसोर जाबाय दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो जेरैबायदि लुबैदोंमोन जोंनि जोलुर फंबाय जोलुर गेलेगिरि जोंनि फंबायफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सिमां नुदों बिथांमोना जाहाथे जोबोद मोजां गेलेगिरि जानानै इयुनाव बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हायो आरो बेबायदियैनो हयथ' जोङो थांनाय बोसोर बा बिनि सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय जोबोद साबसिन गेलेगिरि जोङो नुनो मोन्दों बिथांमोना गाव गावनि स्किलखौ टेलेन्टखौ जोबोद मोजाङै आपग्रेड खालामनो हादों दा बिनि थाखायनो जोङो मिजिं थिदों जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंबो बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे सिनायथि महर होनो हागोन सासे गोख्रों गेलेगिरि बा स्किल गोनां गेलेगिरि जानो नांगौब्ला फोरोंथाइनि जोबोद गोनांथि दङ नैबे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि राहा लागोन बिथांमोननि गथ'फोरखौ नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जों माखासे फोरोंथाइ जि बादाफोर लानाय जादों दा बेयाव खिन्थु जोङो जेरैबायदि लानांगौ बेबायदि हयथ' हाजोबाखै नाथाय जोलुर बे टुर्नामेन्टआ बा बादायलायनाया जानायनि सिगाङाव क'चआ एसे एनै होनाय जादों दा जोङो इयुनाव जोङो साननाय दङ नैबे जोंनि जि गेलेगिरिफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों जोबोद मोजां क'च होनानै दा बिथांमोनखौ सासे राफोद गेलेगिरि महरै जों मोनहैनो हागोन इयुनाव आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इयुनाव जों हानायमानि नाजागोन आरो खामानि मावलांगोन जों एसिया हादोरमाखौ जुदि जों नायोब्ला नुनो मोनो चाइना बायदि जोबोर दावगानाय खेला गेलेनाय बिथिङाव बिथांमोना मानोना गेलेनायखौ सोलोंथाइ बिथिङाव लाफादों सोलोंथाइ जितु पाठ्यक्रमाव बिथांमोना सोनानै लादों होनना बुंनाय नैबे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोलोंथाइ बिथिङाव सोफानायखौ लुबैयोना नैबे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो फारफ्रोम बिथिङाव जौगानायखौ लुबैदों जिहेतु जौगानाया बबे फिल्डआव बबे खामानिजों बा बबे बिजोंजों जाबोगोन दा बेयाव जों गासिखौबो लुबैगोन दा जोङो ओरैनोबाबो मिथिबाय थादों जोंनि मा होनो राइट टु इडुकेसन आरो बिनि उनाव जि निउ इडुकेसन पलिसि फैदों दा बेयाव स्किलखौनो मेइन टारगेट खालामनानै माबाखौ माने जोंनि टेलेन्टखौ लाबोनो थाखाय जोंनि इयुन जोलैफोरनि जोंनि फरायसाफोरनि टेलेन्टखौ लाबोनो थाखाय बा बिथांमोननि टेलेन्टखौ जौगानायनिफ्राय जौगानाय बा साबसिननिफ्राय साबसिन खालामनो थाखायनो निउ इडुकेसन पलिसिखौ बानायनाय जादों होननानै जोङो हमनो हायो दा इयुननि समाव जि सोलोंथाइयाव चाइनायानो होनबा गुबुन जायफोरा सोलोंथाइयाव जोबोद जौगाबाय बिथांमोना लाफादों सोलोंथाइनि गेजेरजों बा सोलोंथाइ जि फोरोंथाइ जि होनाय जायो दा फारिखान्थि लाफादों जोंबो लुबैगोन बेबायदि इयुनाव जागोन आरो जों जेरैबायदि एनइपिखौ फरायनानै मोनो इयुनाव बेबायदि जागोन जितु नैबे नोंथांमोना खेला गेले आन्डार 13नि देरहागिरि बिथांमोनखौ इयुनाव माबायदि लांनो सानदों दा जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सानबाय थादों आन्डार 13 फुटबल जि गेलेबाय दायो दा उन्दै गथ'फोरा आन्डार 13नि उनाव गुबुन आन्डार 17 आन्डार 19 बेबायदि कम्पिटिसन गुबुनफोराव जों खुंनाय नुदों आन्डार 19नि दाख्लै बावै मोनसे कम्पिटिसन जानानै थांबाय साउथ एसियानि गेम दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों कन्टिनिउस खालामनायनि टारगेट जोंहा दङ दा बिनि थाखाय जोङो सावरायगासिनो दङ दा इयुनाव जोङो आन्डार 17 आन्डार 19 बेबायदि माबा मोनसे खुंबावनो हायो नामा जायनि गेजेरजों जोंनि आन्डार 13आव जायफोर बिथांमोना जाय गेलेगिरि बिथांमोना गेलेदों दायो बिथांमोना कन्टिनिउ जानो हायो जोंनि नाजानायनि गेजेरजों बान्था महरै जोङो बान्था महरै नोगोद 50,000 रां बेनि अनगायै ट्रफि दा बेबायदि होनाय जादों आरो होनाय जागोन फाइनालाव आरो बिनि अनगायै मोनफ्रोमबो बादायलायनायाव मोनफ्रोमबो गेमाव
जोङो मेन अफ दा मेट्च बासिनाय जादों बेयाव 1500 रां आरो ट्रफि मोनसे होफानाय जादों फाइनाला माला जागोन फाइनाला दा नैबे गिबि सेमनि फाइनाल दा बिनि उनाव नैथि सेमनि फाइनाला धेमाजियाव जागोन 15 अक्ट'बराव बिनि उनाव 18 अक्ट'बराव चिराङाव फाइनाल गेलेनाया जागोन